नै अन्थाव बाथावनो रुथि नानानै होथारबाय जोंना जामाइजोआ फिथाबो सावनो रोंगौ पुरिबो सावनो रोंगौ गासिबो रोंजोबगौ फिथा रोंगौ लादु रोंगौ मिस्थि रोंगौ जेबो रोंजोबो गैया ओमफ्राय सावनाया बहाय सावो थोरसियाव Hey everyone, खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोरनानै लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थोदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांनो दिनै दसनाफोर दिनै भिडिअखौबो नायलांदोलाय अननानै जोबजासिम मा मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय आरोना दिनै एसे बाहेरायाव ओंखारलांसै बेसेबां न'आव थाबाय थानो आरोना बर जाबाय न'आव थाबाय थानानै ओंखायनो एसे बेरायनोसै न'आव थाबाय थाबा खर' गरम जायो आरोना बेसे न'आव थाबाय थानो आरोना खर' साजोब्बाय आं न'आव थायै थायैनो ओंखायनो एसे बाहेरा फारसे ओंखारलांसै आरोना नायलांबाय थादो भिडिअखौबो जोबजासिम अबाव थाङो थुफाबाय थादो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो गगा मोननानैनो खर'खौनो सिनदांदां मोनलायलायबाय आरोना एकदमबारे सुखुवाखै माथोआनो चेन्ज जालायलायबाय आरोना आंना गगा मोननानैनो फुङावनो दुगैनायबो जायो नालाय ओंखायनो गगायानो खारनो रोंला आरोना दा ओंखारखांबाय जोङो ओमफ्राय थांनोसै आरोना दसे थानानै नै मालाय बिब'जों फैग्रोमोना थायोनो ओरैनोबा न'आव थाबाबा बामजानो नागिरा नै फैग्रोमोना बिब'खौ दासो नुनायखाय बामजालायथारबाय ना हा फिसाजोखौ टिउसनफ्राव सोयै बिमाफ्रा देवानि मारिनो फैबाय ओंखायनो एसे बेरायनो फैबाय आरोना ना थाखोमाबायसो नामा बेलाय फाग्लिया आयु बाहेरायावसो नै मानसिया लामायावसो मासे गोसो गाज्रि मानसि नोङो हाबाब नंगौना नुदों आंबो हनै न' मालिकआनो माबासो बुद्रुनानै लाबोगासिनो दं नै थार खावनानै मानि थार औ ए आं नंगौना नङासो नुहरदों आङो मानसिया जोंखौ नाहरखादों ना जादोंमोन ओमफ्राय आंना नानि माबा होयै मोजां जाबाय बे मन्दिरालाय एथ' गोजानलाय मा नांजाखो ए बैथ' बारा गाज्रि जायाखै ए बानलु थफाया नायलाय जि थाइदों आंहाबो फोथांनो हाथारबाय बानलु थफाखौ फोथांनो हाथारबाय बानलु सिब्र'आबो थांजोबथारबाय आंना गायदों आं फुलि बानायदों बायनानै फिथाइखौ आं दालाय बै दाखालि माबायाव होलायलायनाया औ देरथों र' देरबा लाबोगोन आं फिसाथार बेखौनो गायजाबाय नंलाय नामा माला गायजाखो नंदां गायजायाखै जोंना बेरायनो फैबाबो न' सिङाव थाया मालाय बाहेरायावसो एमब्राबाय थायो बेसर फोदों नै मालाय नै बेसर जि मोजांखा बिराद गुवार फोदों बेरायनो फैबाय आरोना दसे लोगोनि न'आव बेसेथो न'आव थाबाय थानो मा सना मा दाउ औ दाउ गग' फै नायनोसै फैदो फै दाउ ना थुसान गग'हाय गग' नै मालाय आलामालामथार ना दाङा जि बियो जि दाउ होसोबाय दाउखौ होसोबाय गोलैगोन सना गोलैगोन आयौ गैलाहाय दाउआ थैबा आयंना फैदो थांसै फैदो नोंगौ औ रोंबाय मानबायलाय लांबाय गसंबावबायसो थाबायनो नोंमारगौ नै सनाफोर नै जोंना आथा नाग्रा रुथि नाग्राया माबाजों रोंमारा नै गेलासजोंसो रोङोनो गेलासजोंसो नै हानहरदों नै गेलासा नै
नै साराया दुंबाय दां बिमा ओंखारबाय थांसै जाबाय लोंबाय एबार थांसै बेलासिबाय फिसाजोना गनाय टाइम जासिगोन नालाय ओंखायनो लानानै थांसै आरोना न'आवसो डाइरेक्ट लोगो हमहैनोसै लामाफ्राव भिडिअ खालायलायबाय थाला डाइरेक्ट फिसाजोखौ नेगासिनो दङ गथ'वाखै एसे टाइम दंबावो आरोना एसे सिगां ओंखारबोबाय जोङो दारो फोद्दा दा फिसाना मानो हाबसा थाखो फिसाजोखौ गुखांबा लांगोरनानैसो न'आव लोगो हमहैनोसै लामायाव भिडिअ खालायबाय थाला आरोना बाबा नै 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 न'आव सफैबाय आरोना जोङो नै बेरायनो न'आव थाबावा दाबो देवान जाथारबाय बियो थ' सनाफोर दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदोलाय आरोना मोजां मोजां कमेन्ट खालायदोलाय थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जायफ्रा डेलि ब्लग नायनानै मोजां मोनो आरोना दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आगैमोन गेलेगासिनो दं नै बिब' बिनानाव सानैजों थ' दिनै भिडिअआ एसेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय